फैदों होनदों जोंथ' मोनाखै लेखाखौनो जों मोनाखै जोंनिनो बर' हारि थांना थानायनि थाखाय आरो बे 15 गोबां खामानि जादों बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया। बिटिसिआव गोजोन गोरोबथानि गेजेरावनो एक्स एनडिबि खौ जेलाव लांफिनलायबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना आं जे भिडिअखौ नायलांजोब आं नोंथांमोनो भिडिअनि टपिकआव होनो थांगासिनो दङ। रायजोफोर बिटिआर गोजोन गोरोबथा जेन जानायाव दे माखासे एनडिबिफ्रा मानो जेलाव लांफिननांगौ गोनां जागोन गिदिर कुइसन रायजोफोर नोंथांमोना दा बिनिनो सिगां जोंना बिजेपिआबो गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बिटिसिआव गोबां जोंनि बिटिसिआव बिजेपिआबो हाबबाय आरो अबेबा जिएसपिफोरबो होनो हागौ खोमा आरो निर्दलीय थागोन। बेयाव सोर पार्टिया स्ट्रं बबे देरहागोन दा माखासे मानसिफ्राबो माखासे नै ओरै महात्मा गान्धीयावसो नायो दा थाखाया सोरनाव बांसिन दं बिसोर देरहागोन खोमा। रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायदों। बिथांमोना दिनै आंजों फैफिनदों मानो होनब्ला बिथांमोननि अननाय बिथांमोननि खाथिनायावनो आङो खेबनै देरहासार जाबाय बिपिनिफ्राय। नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आङो बिजेपिआव बारलांनाय जादोंमोन। नाथाय आं गोबां सम माने गेपिं दंमोन रावजोंबो आं सावरायथ'वाखैमोन। नाथाय दिनै आं लासै लासै दा नुहुरखाबायबो आङो जेनेबा बिटिसि ओनसोलाव जेनोखि दा इउपिपिएल आरो बिपिएफ आरो बिजेपि मोनथामबो स्ट्रं पार्टि। दा बे स्ट्रं पार्टियाव देरहानांगौ जायोब्ला आंबोथ' खस्थ' खालामनांगोन ना। ओंखायनो आं दा जोंनि फुराना वार्कारफोरखौ आङो रायज्लायगासिनो दं। जा रायज्लायदों बिथांमोना पजिटिभ खोथा होदों फैदों। बिनि थाखाय आङो मुंगावनि जेनेबा पार्कगावनि गासिबो इउथनि सोद्रोमा बिथांफोरखौ आङो साबायखर बावो। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाया दङ दासिमबो बावाखै। बिनि थाखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो। मैयाबो आङो 250 जन बैयाव बिपिएफनि वार्कारफोरखौ आं माबायाव लानाय जादों मा होनोमोनलाय बे हाटखला बाजाराव आङो आदिबासि ओमफ्राय नेपालि बेंगलि माखासे दंबावोमोन। बिथांमोनाबो आंनिखामोन सिगाङाव बिथांमोना गेजेर खन्दआव माबा पार्टियाव थांदोंमोन नाथाय दा आंजों फैफिनजोब्बाय। आरो बिनिफ्राय आरो मैयाबो आं बनागाव ओनसोलनिनो जायनाखि बिथांमोना इउर'प खामानि मावग्रा बे जावलियापारा दुरामारि जावलियापारानि बर' गामिनि गासै 14 जन इउथनि वार्कार बिथांमोना आंजों आरो जयनिं जाफैबावदों। बिथांमोनाबो बावाखै आंखौ दिनैसिमबो थेवबो बिथांमोना जाफैदों। बिसोरबो गासिबो इउथनिनो नेताजोब आरो मावथि फारियाजोब आरोखि बिथांमोना आंजों जयनिं जाफैदों। बिटिसि बेसादखौ 2020 जानो थांगासिनो दं। बङाइगाव हिसाबै बिजेपि दला माबायदि साखाफारा एबा गोख्रों दिनैथ' साननानै नायोब्ला बिजेपिआ खोबैनो स्ट्रं। मानो होनना बुङोब्ला जोङो बर' हिसाबै जोङो मोनथाम पार्टियाव गावगोन इउपिपिएल बिपिएफ बिजेपि। जों गुबुन हारिखौ जाय बोनो हागोन बेनो देरहासार जागोन आरोखि। दिनै आं नुदों लासै लासैनो गुबुन हारिफ्राबो बिजेपिआव फैगासिनो दं। जितु आं मैयाबो सोदों बिसोर गासिबो गुबुन हारिजोबमोन बिथांमोना बिजेपिआव फैदों। आरो सोबावनांगौ दं गुबुन हारियाबो दंबावो बुजायनांगोन। जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनदों फुराना वार्कारफोर बिथांमोना गावसोरनो कन्टेक्ट लादों आंबो कन्टेक्ट लादों। जाय फैदों जाय फैयाखै गासिबोथ' सासे मानसिखौ मोजां मोनजोबा। बयहाबो गुबुन गुबुन आलदा आलदा आइडिय'लजि थायो। बे हिसाबै आं गासिखौबो आं मोनजोबनो हायाखै। थेवब्लाबो जाखिनि मोनदों आं मोजां मोजां मानसिखौनो मोनदों। दाखालिबो आङो माबायाव लाहनपुराव आङो 12 न'खर जयनिं खालामहैदों बर'फोर गोजा। दाखालिबो आं सनापुराव 26 न'खर जयनिं खालामहैदों बर'फोर गोजा। बेबायदिखौ नायोब्ला थारमाने बिजेपिआ दा बयनिबो सिगाङाव दङ होननानै साननो हायो आरो। जिहेतु नोंथाङा जौगाथायनि बिथिङाव माबायदि मावफुंजादों होननानै जौगाथायाथ' दिनैसिमबो जादों। आंथ' 5 बोसोरल' एम जादोंमोन। एम जानायावथ' आं सेरखम हाजोबाखैब्लाबो जाखिनि मावदों आं बेखौ मावद्रायाखै होननो हाया मावदों। आरो बिपिएफ दिनाव गोबां खामानि जादों बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया। बिपिएफआ गोबां खामानि मावदों। दा दिनैहाय जोङो इउपिपिएल आरो बिजेपि सरकार हिसाबै इउपिपिएलआबो गोबां खामानि मावबाय। रास्ता गिदिर लामा गिदिर गासिबो जाजोब्बाय। आरो बिथांमोना बोसोरथामल' जानाय हिसाबै हयथ'
हाथ'वाखै जाहैबाय बिथांमोनाबो हयथ' मावगोन आंखौ आंहा बिसास दं आरोखि दासिमाव जिहेतु नोंथांमोना दिनै बिजेपि दोलोआव जयेन जाफैबाय मानि थाखाय नोंथांमोना बिजेपि दोलोआव जयेन जाफैगोन सोलोंनायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय जोङो दा बिजेपि दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बङाइगाव समस्थियाव जोंनि बिजेपि दोलोखौ जों बिराद दुरबल नुहुरदों माने फिउचाराव एबा देरहागोननि बिराद आसा खम दा जोङो फार्गौ इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों बिजेपिनि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो बिजेपियावनो जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै जों बिपिएफनि जेनेबा जोंनि दैदेनगिरि सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोङो राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो होननानै बुंदों आरो ओमफ्राय माने वारिं डाबल जादों होनदों आरो माने हमजानायाथ' जोंना सिगाङावनो बोसोरसे सिगां हमजाखानायमोन आरो ओमफ्राय जों थारिखखौबो मारिबाय थायो ओमफ्राय माने जों गैयि हिसाबै हा हुबो गैया नालाय जोंहा माने जोङो बेलेगाव खामानि मावहैनानै हा बायनानै लानो होननानै जों थांनाय जादों आरो थारिखखौ जों मारिजोबनो हायाखै माने माबाया दंखायो केसआ दंखायो जोबखायाखै आरो बिदि आरो दा ओमफ्राय बे कर्टआवहाय हाजिर जायाबा एटेन्ड जाया बेसे गोबाव जाखो बे बोसोरसे जाबाय जोङो गैयिया दा बे बोसोरसेनि गेजेरावहाय कर्टनिफ्राय माने बिदि वारेन्टफोर बा माबा नटिसफोर फैबाय थादोंमोन नामा बेनि सायाव मा बुंगोन फैदों होनदों जोंथ' मोनाखै लेखाखौनो जों मोनाखै माने जोंनि आखायाव जोंनो होआखै आरो सोरनोबासो होलांदों नामा आं बेखौ बुंनो हाला आरो दा पुलिसा जे हमना लांनाय उनाव थानायाव नोंथांमोना न'खरनिफ्राय थांनानै खबर लाबोगोन नामा खबरखौथ' आङो माने बारा लाहैदों मैया लाहैनायालाय माने आङो लांगोन ना लाङा हगारगोन ना हगारा होननानै आं बेखौ सोंदों आरो असिनाव माने ओमफ्राय होनदों आरो बे गला माने बिस्रा थारिख मारियैखाय बियो माने डाबल जाबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय ओजोंहाय माबायाव थांबासो गसाइगावआव थांबासो मोनथिगोन माब्रै जायो बिदि होननानै बुंदों आरो बिसोरो ओमफ्राय आङो लांगोन ना लाङा होनना सोंबा गावस्रा होनदों आरो माने बे माबायाव गसाइगावआव लांगोन ना लाङा होनना बुंनायाव ओमफ्राय लांगोन 11थासोआव लांगोन बिदि होनना बुंदों आरो होमबालाय आं थांग्रोनोसै सार आंबो ओजोंहाय रायज्लायहैनांगोन ना होननानै आङो थांग्रोनाय जादों आरो थांग्रोदो होनना बुंदों ओमफ्राय लांबाय बिसोरो ओजोंहाय लांनानै ओजोंहाय लेखा फरा खालामनानै मानसिखौ माने गावसोरनो नेनानै क'क्राझाराव गावसोरनो दोनहैबाय ओजोंहायनियाथ' हाजिरा गैया नालाय लांग्रा मानसि गैया गावसोरनो दोनहैबाय आरो बिसमुरिनिया बेबायदि आरो जोङो मोनथिनो मोन्दों जोङो बे जोंनो ब्रह्मपारा गामिनिनो दाब्ला ब्रह्मआ माने बेलासि समाव दखान जानो थांदोंमोन बिसि फिसाय आरो फिसालाबो थांफादोंमोन दा बे समावहाय माला फैखो पुलिसा फैनानै माखासे गावसिनि सिगांनि केसफोरखौ बेबो मोनथिनो मोना बे समाव आसरित जादों आरो बे मानसिखौ हमना लांनाया दा बेखौ जोंनि बयबो एनडिबि होननानै मिथिखागौ दा बे एनडिबिनि माखासे केसफोरखौ जोंनिनो मावफुं बिथांमोनहा जाहाथे लासै लासै फोजोबलाङो जाहाथे बिदि सानफा साफा माने जोंनि बे बर' हारिया जोंनि बे सरकारा अननायनि गेजेरजों फोजोबलाङो आं बेखौनो गुरै खावलायहरनाय जाहैबाय जोंनिनो बर' हारि थांना थानायनि थाखाय आं बेखिनि बुंनानै दा दुखुनांथाव बाथ्राया बिसो आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जेनो नै दा जोंनि बिटिसिआव आरो बड'लेण्डआव दा जोंनो बर' हारिनि थाखाय दा दावहा नांबोनाय 37 बोसोर दावहा नांबोनाय माखासे एक्स एनडिबिफ्रा दा जेलाव लांफिनजानाय बुहुद दुखु गोनां रायजोफोर नोंथांमोनहा बिनि सायाव जेलाव लांफिनजानायनि सायाव मा सानो अब्ला जेब्ला मानाव गेदेर जोंना EM रनजित बसुमतारी सार आरो माखासे सावरायग्रा सारमोन आरो गोबां बेबायदिनो माखासे केस जुदि थानायफ्रा क्राइम सेक्सननि बेबायदि केस थानायफ्रा जेब्ला पावार जोबबाय गावनि पावारा जुदि जोबोब्ला बिसोरबो जेलाव थांनांगौ गोनां जागोन नामा बुहुद साननांगौ जानानै फैदों जुदि दा सरकारा जुदि बायोब्ला जोङो गासैबो जोंनि जेने दावहा नांगिरि स्ट्रागल खालामग्रा
जेन बर' हारिनि थाखाय जे बड'लेण्डखौ मोखाङाव लाबोनो नाजाग्रा बिसोरो गासैबो बर'निनो जे एक्स एनडिबिफ्रा दाय गोनां गोनांफ्रा दा माखासे वारेन्ट फैबाय थादों। बे वारेन्ट फैबाय थानाया मानि थाखाय बिटिआर गोजोन गोरोबथायाव मानो फैखो दा साननो गोनां बाथ्रा जादों रायजोफोर। माखासे बुस्थुखौ जों खोथाखौ बुङोब्ला गाज्रि मोनो। दा बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।